लांगोनायाव महात्मा गान्धीनि जोनोम सान माहारिनि बिफानि जोनोम सानखौ जोङो बेयाव खुंफुंदों आरो बिनि गेजेरजों बिथांनि मुसुखायाव बिबार बावनाय फिरफिला माहारिनि फिरफिला बिरहोनाय गोजोननि थाखाय फारौ बिरहोनाय आरो लोगोसे सिम्बलिक आर्म्स बार्निं सेरेमनि जों लादों। बिनि गुबै जाहोनानो जाबाय जे जोङो अराय शान्ति गोजोनखौ लुबैयो, जों अहिंसानि मोन्थोरजों थांना थानो लुबैयो आरो बे अहिंसानि जि देश बा जि माने मोनसे गणतान्त्रिक देशआव रायजो जानानै जोङो अहिंसानि गेजेरजों बा रावखौबो हिंसा खालामाजासिनो जोङो शान्तिनि गेजेरजों बर' हारिखौ गायसननाय बा जौगाहोनाय, बर' हारिनि अधिकारखौ गणतान्त्रिक आन्दलन बा हिंसा गैयै आन्दलननि गेजेरजों शान्तिनि गेजेरजों जोङो मोनफुंनांगौनि थाखाय जिखिनि हाबा मावबोबाय आरो मावलांनांगौ दङ बेखौ जों मावगोन। खिन्थु दिनैनि समाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDPनि मोनब्रै ग्रुपआ सान्ति सुक्ति खालामबाय, 2003आव BLTआ सुक्ति खालामबाय आरो बे सुक्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदों, जों थाफादों आरो जोंबो सागानगिरि हिसाबै थादों। जाहोना जाबाय जे जोंनो गोजोन नांगौ आरो गोजोन सुक्तिनि गेजेरजों जोंनि अधिकार, जोंनि जौगानायनि थाखाय जोंनि हारिनि सिनायथि, हारिनि मोन्थाय गासैबो बिथिंखौ जोङो मोनफुंनायनि गेजेरजों दिनै मावनानै लानांगौ आरो दिनै एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खामानिया सोलिबाय थादों। बेबायदि समाव दिनै आरोबाव माखासे ग्रुपफोरा अहिंसानि माने लामाखौ नागारनानै हिंसानि लामा लानानै माने गोसोआव आबेग आरो गोसोआव इमोसन सेन्टिमेन्टनि माखासे माने बाथ्रा लानानै हाग्रायाव थांफिननायखौ जों खोनानो मोन्दों, मोनसे नङा मोननै। आरो दिनै बिथांमोनखौ 2 अक्ट'बर गान्धी जयन्तीनि बा अहिंसानि साननि सिगां गुबै लामायाव लाबोफिननो हानाय जाबाय आरो बयबो जोथोन लानायनि गेजेरजों बिथांमोनखौ बुजायनायनि गेजेरजों सरकारनि इनिसियेटिभनि गेजेरजों बे जाफुंसारबाय आरो बेखायनो जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' माहारिनि गेजेराव आसामबासि आरो भारतबासिनि गेजेराव मोनसे मेसेज हरनो नागिरदों जे जोङो मालाबाबो हिंसानि लामाजों जोङो थाबायबोफेराखै, थाबायनाय नङा। जोङो अहिंसा गणतान्त्रिक पन्थानि शान्तिनि गेजेरजों जोंनि अधिकारनि बाथ्रा बुंनायाव हिंसायारि जाथाय जाबोदों, जोंहा शहीद जादों, मुंख्लं जादों आरो बिनि खुद्रिनानै हाथियारनि सोमावसारनायबो जादों आरो बे हाथियार सोमावसारनाया दिनै अधिकार मोनफुंनायनि उनाव शान्ति सुक्तिनि उनाव दिनै जोबफैबाय। दा बेखायनो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो खावलायदों जे बर' हारिनि कुनु सासे सुबुंनि आखायाव जाहाथे इलिगेल आर्म्स, जाहाथे माने बेआइनि अस्त्र रावनियावबो थाया। खारन सिलाइ आरो गुलि बारुदनि सोदोबखौ जोङो खोनासंनो बाबाय आरो बेजों समाजा हिंसानि माने हिंसाजों गाग्लोबजानानै थायो आरो जेब्ला हिंसाया थागोन बेयाव फरायनाय हारिनि बाथ्रा हिंसाखौ नागारनानै असान्तिखौ नागिरनानै शान्तिनि लामायाव बयबो हाबा मावनो थाखाय दिनै जों समायखिरा लादों आरो दुलाराय बर' माहारिया जेब्लाबो शान्ति लुबैयो, जौगानो लुबैयो, गोरिब गुन्द्रानि जौगानायनिफ्राय लानानै हा हुनि मोन्थायनिफ्राय लानानै सोलोंथाइनि गासैबो अधिकारनिफ्राय लानानै साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै जोंनि अधिकारफोरखौ फुरायै आबुङै जों मोनफुंनांगौनि थाखाय गणतान्त्रिक शान्तिपुर्ण लामाजों जों हाबा मावनांगोन आरो जायखिजाया हिंसा, जायखिजाया असान्ति, जायखिजाया बेआइनि अस्त्र लानानै गुलि बारुदनि माने जों गेलेनायनि जि मोनसे जोंनियाव टेन्डेन्सि दङमोन, जोंनियाव जि मोनसे सानस्रि सम सम जाखांबाय थायो, सोरबा नङा सोरबा इनस्टिगेट खालामो, सोरबा थुनज्लायो, बेखौ जोङो ज्राब गारनानै जोङो अहिंसानि लामाजों गोजोननि लामाजों बर' हारिखौ गोजोनै जोङो गायसननांगोन आरो बेखायनो दिनैनि बे हाबाफारिया बर' हारिनि थाखाय बेसेबांबा ओंथि गोनां आरो बेयाव गोबां माने गागि दैदेनगिरि आरो गागि माखासे गागियान बिथांमोना बाहागो लादों।